खुलुमबाय सुनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव थामखौ फेन खेबसा बड़ा बावबाय सय मा जिउ फगवान महर लान सुनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौफोरा जोबोद सिनायलांबाय जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय फुंनि न'थ सिखांनानै आङो साहा पानि लोंखांनानै फिसालाखौ एसे बहायदोंमोन फिसालाजों एसे लोगोसेनो दंमोन आरोना ओमफ्राय फिसाजों ओरैबायदि अयथासार सियारावबो आं जिरायनो मोनबावा सुनाफोर सियाराव जिरायबाथाय गावहासो टेबोलाव फिउ गाखोनानै गेम जिरायनानै थायो आरोना ओजों देहाया आंहाबो होल्लां-होथां थेवबाबो उफाय गैया आङो ओमफ्राय आंनि हालोदखौ नायदो न' मालिक फैदों भारा लांनो बे खिनियावनो गावसिना बिदि हुलुस फुलुस जानानै थाजोब्बाय आंखौसो फरायनो थिनबावबाय गथ'नि जादा ओरैबायदि माया फरायदो होनलायबावबाय आंखौसो गावस्रा दाबेसो जिरायनो थिनो अडियेन्स फैदो जाबाय आदाया थिनहरदो आदाखौ फरायदो होन आया नानि आदाया लेखा फरायनो थिनहरदो सोरो आदाया आदाया फरायनांगौ आदाया लेखा फरायनो थिनहरदो आदा लेखा फरायहोन आदा लेखा फरायहोन ए नोंसोरखौ स्टेसनाव बैयो फज'नानै दोनहैजोबसै आं दोनहैगोन स्कुटिजों जाहोखां लोंखां बुदांनो बिबाय था फैदा थाद सोमोनांथार मेगन लानानै दादागिरि जादों फैदा फिसाफोरजों 80 घन्टा गालाय गुजायनि उनावसो आङो किचेनाव हाबफैनो हाबाय आरोना लेले लुलु बिदिनो दा बुंसै स्कुल गैयाबाथाय आरो बांसिन लेले लुलु जाबावो जोंना दिनफोरा आरोना टेबोलाव थालाय बिनानाव ओरै बारखोलाय टेबोलाव बारखोलाय ओरै बारखोलाय दसे फिसालाजों जिरायलाय दसे बेखौ लाबथिंलाय माम्मिनि जीबन आरोना बेनिफ्राय सुनाफोर सिगांनो मोनसे ब्लगसआव आं सेरेडेस लाबनाय देखायदोंमोन ना ओरैबादि जाया माने खुगायावबो सोआ बिदाया सामसनै सामसथाम जानानै देखायबाय थेवबो सोआ जेने थेने खनसे सोबाय साथिख'लायनानैसो जाया मा खालामबावनांगौथाय एसे एसे बिदिनो एकदम थेवबाबो खाथियाव लगायबाय थागोन सानबाय आङो खिन्थु जायाखै दिनै फार्स्ट टाइम एसेबो जायाखै आरोना गाइखेर गोजाल' एसे लोंबाय ओमफ्राय सुनाफोर बिमा बुरै नालाय आदारखौ एसे देखायदेराबा मोजां मोना जानोबा जायाबाथाय सामफ्रामबो लागातार दालि लाबाय ओमफ्राय मैया जाखोन्दाया फिसालानि थाइथाम दङ बिमानि थाइनैसो भिन्दि दङ एवजानोसै ओमफ्राय नैबे बुटखौ सोमदों आङो थान्दा दा सामब्राम बानलु लगायनानै ओंखामजों जाफानो होननानै फिसाजोआ बेखौनो गरफा गरफा जागासिनो दं आरोना बेनो आदारा आसार दङ जाबा जायाबा था ओमफ्राय आङो गोसो सिङाव थिरांथा लादों जे आङो बे अमाखौ गारथ'नो होननानै ओमफ्राय दाउ बयलारखौबो गारथ'नो होननानै आरोना देहाफोरखौ माने आङो फेब्ला फेब्लि जानाय बुस्थुखौ जाबाय थाबायना देहाफोरा बयनाबो एखे नङा सोरबा बायदिया जाबाबो जेबो जाया जानाय लोंनायजोंबो एसे बोरैबा इफेक्ट जायोना ओंखायनो आं गारथ'नो होननानै आखायाव लादोंमोन दा बेसेबां जाफुंसारहोनो हायो बेखौ आं बुजिनो हायासै आरोना दा बेसेबां जाफुंसारहोनो हायो बेखौ आं गेरेन्थि होनो हाथ'ला खिन्थु आङो सानबाय आरो जायोबा आङो दाउ गिसि जागोन बेनिफ्राय ना जागोन ओमफ्राय आं दा जाथ'ला जायोबा नोंथांमोनहा आंखौ थिगसे रायहरदो कमेन्टआवहाय लाजिफोना हर आरोना आंखौ रायखसि मासि होननानैहाय जाबाथ' देखायखागोन नालाय जाखोमानो हाखाया आङो मानो होनबा संनाय खावनायखौ ब्लग्सआव लाफाखाथारो जै जानाय नुबाय थिगसे रायहरथाखि आगलियाव एकदम अमानि खाथियाव थांबानो एकदम माने बोरैबा जानानै फैनाय गाबगुलायनानै फैनायनि आरोना पारमिसन होखाबाय सनाफोर आङो बेखौ हले थिगसे रायहरो फमान हरो आंखौ आरोना जाया सानदों दिनै बिदि सिम्पोलखौनो जागोन मैयाबो सिम्पोलखौनो जादों ओमफ्राय दालियाव एसे मैथा गांनै गारलानानै होनो आङो सोरखौबा दालियाव मैथा गारलानायबो नुयो दा जोलैफ्रासो बासि बासि जागोन नामा गेदेराथ' जेबो मोननाय नङा खिन्थु उन्दैयानो जागोन ना जायाथाय थेवबाबो होगोन आं खैसिब जानो आरोना नै गारजासिगोनसो आरोखि दाखालि गाइखेर लाबोग्राया मा होनो फाननो हायिखौ आंनो होलांदों नालाय मुथासेनो दङबावमोन ओमफ्राय बेखौनो आंहाबो जाख'नो हाया गारनांसिगोनसो नै माजों जानो माजों मानो बेनिफ्राय नै दालिखौ एसे दै होफिनबाय आङो एसे गोदौ होबावनोसै दालिखौबो थाव सेरा सुनाफोर बिदि रुनायैनो जागोन हालदै एसे गारगोन आरो दा आङो ओमफ्राय बै मसलाखौ एसे हरगोन जिरा जिरि देनायखौहाय ओमफ्राय ओरैहाय नै जागासिनो दङ खनसेनोसो जायोमोन लागि जामोन थावखौ एसे खमानो होदों आङो ओमफ्राय बे बुस्थुआ आरो फारसेथिं एसे जमा थायो आरोना थ' बिसोरनिफ्राय पटलखौ दोनबाय थाव गोनांथिंहाय पटलावथ' थाव नङाबा जायाना एवलानोसै जायोमोन ग्रेभिखौ बोखांसै आरो माथोबाव जायोलै
खोबानो थाब मोनो दालियाबो दान सनाफोर बेनिफ्राय नै भाजियाबो आंना बेबायदि महरनि लाबाय आरोना जायो एक्सट्रा एवबाथ' भिन्दिखौ थावखौ बुरजासो होफ्लांगौमोन मोनबाय नै आरामनो पटलाबो मोनबाय ओमफ्राय ओरैहाय नै सामब्राम बानलु संख्रि थाव गोथां इसे ओमफ्राय नै फिसाजोनो गरनैसो दोनबावबाय आरोना ओइस भगबान नायदो मा लाबोयो मा मायो प्रभु ओमफ्राय मा होनो बै न'खरसे आब'मोनाबो बै जगावहाय बुट सोमनानै दोनदों नालाय बेखौनो बिहरगासिनो दङ फाल्थि फाल्लाखिलि आं दिनै आंबो सोमनायखायसो आरोना नङाबा मालायनिखौ बिहरबाय थासिगौमोन खोरखिथिंनो दोनदों नै जोंनि खामसालिजोंनो बै न'खरसेनि खोरखिया ग्रोब जायो आरोना किटचेननियाहाय एकदम खाथि खाथि न' टेनसनसो साबां गावस्रि हरथ'लाय संख्रि एसे हरथ'लाय उमुं हरथ'लाय होनो आरामथार आरोना एकदम सिन्था गैया ओमफ्राय न'खरसेनियाहाय बैयो आरोना बिसिनाबो सिन्था गैया बिबानो मोनो फाला बदलसो जेबो गैया जाब्रा ओमफ्राय रुमनि सेराव आरोना नै न'फ्रानो गोदानसोमोन नालाय ओंखायनो बेथारानो जोबनो थाङाखै दिनै ओमफ्राय फैसाखौ लांफैबाय आरोना मालिकाहाय ओमफ्राय आंथ' 16 तारिखाव फैदोंमोन नालाय सुनाफोर आंहा आदा मासनि हरबाय कारेन्ट बिलाबो बिदिनो मिलायनानै हरबाय दामखौ दा सोंथ'सै नेक्स्ट मासनिफ्राय माने जोंहा एसे एडभान्सबो होग्रोदोंमोन नालाय बिदिनो मेनेज खालामै हरनोसै आरो आंहाबो लाब्ला थासाव हरनो हाया खनसेनो बोरैबा सिस्टेमनिसो जायो आरोना ओंखाम जानोसै मा आयौ ओंखाम जानोसै नंगौथाय खैखासो भिडिअ बानायबासो ओंखाम जानोसै दै लोंसै होनग्रासो आरोना एसे स्ट्रं मोननानै बुटखौ जाना लानोसै सनाफोर दैयाथ' आरो मा बिदिनोसै फिसाजों जायै माखासे गारलाय जालाय साफा खालामजोबखाबायानो दासिमबो हां गोलाव गोलावैनो दङ मा खालामनो मा होनो आरो मा जागोन बे गथ'आ सिनि जानो रोंबाय सिनि ओइ दाख्लै जयाजों रोंखादों आरोना गेजेर गेजेर सिनि बियो सिनिजों बुटजों लगाय जाबाय मिनिनानै थैनोसै ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ गोसोखांबाय सोनाफोर बे समावनो गोदो बिदा मोदोमाव थाबा आङो प्रेगनेन्ट जानाय समावहाय खनसे ओरैबायदि प्रसाद जानो लुगैबायना आङो फुजा सिजोन नङा मा नङा ओमफ्राय प्रसाद मोनजानांगौ ओरैबायदि फाल्थुखा आरो फार्स्ट दिना लुगैबाय बे थांबाय सेकेन्ड दिना लुगैबाय बे थांबाय थार्ड दिना आङो न'आव नालेंखर जोंहा एभेलेबेल खामोन माइया नालेंखर दानबाय ओमफ्राय खिथायाखैबो लाजिनानै आङो मा लुगैदों मा मादों जेबो लुगैखायाखैमोन बेखौनो लुगैदोंमोन आरो ओमफ्राय नालेंखर दानबाय माइया ओमफ्राय आं थाग थिग बुट सोमबाय दंखायोमोन बे दा आं सोमनाय बायदि बुटआ ओमफ्राय दाना माइरंखौ एसे सुबाय आङो माइरंजों नालेंखरखौ फिसा फिसा हाफ्लेनानै बुटजों सिनि लगायनानै नालेंखर रोसिनानै ओरैबायदि खुरैसे जाबाय आङो माने बिराद थाजिम मोनमारो आरोना सुनाफोर जुदि लुगैनाय समाव मोनजायोबा बै समावहाय जाय बिमा जाबाय बिसोर मिन्थिखासिगोन बेनिफ्राय सोरबा माबा सोरनिबा आखाइनि लुगैयोनो सोरनिबा मानि लुगैनो सोरबाथ' हा सिन्थायनो जानो लुगैनो आरो सोरबा सिलपात्ता सिन्थायनो जानो लुगैनो आंना बिदि जेबो गैयामोन जानो हायैयासो दंमोन आरोना बिराद गोबाव जानो हायाखै आं राजानि समावहाय ओमफ्राय सोर प्रेगनेन्ट समाव मेन मोनसे बांसिन बुस्थु जानो लुगैदों बेखौ कमेन्टआव गालांदो बेसेबां नायलांफ्रांबाय बारबा बिमा माहारिफ्रा ओमफ्राय माखासे फंबाय बिनानावमोना जायफोरा हाबा जायाखै बिसोरथ' मोनथिनाय नङा थ' बिसोरनि थाखाय नङा आरो बे कमेन्टआ आलदा कमेन्ट होलांनो हागोन सोनाफोर आं बे बाथ्राखौ सोंनानै फोरमायबाय आरोना ओमफ्राय खनसे बिजनियाव थाहैबाथाय गोदै खनसे एसे लुगैदों आरो गोदैखौ आं ओरैनोबाबो लुगैखायो ओमफ्राय बाबा दंमोन नालाय बाबाया जुलाफि लाबोना फैदों आरो बिराद जादों बेखौबो आङो बाखि आंना जेबो लुबैनाय गैया फुरा 7 माससोसिम आङो जानो हायालासिनोसो थादों आरोना जाबानो गोबायो जानो हाया बोरैबा मोनो मुलिजोंसो कन्ट्रल खालामनानै थाबाय थादों आरो ओमफ्राय लास्टावसो जानो हालांनाय जाहैदों आरो थाजेननाय समावथ' बादाम एवनाय बै मटर गोरान ओंख्रि जाग्राया फुरि जाग्राया बेखौ एवनाय बिदिनोसो जानानै थायोमोन आं फान्थाव भाजा एसे मुदुफुल एवनाय एसे बिदिसो जायोमोन आरोना खुनु बेला ओंख्रि थोंख्रि जानो हायामोन जा एकदम फाल्थुखामोन आरोना मा होनना बुंनो बेनिफ्राय आङो मिनिनो ओंखारदों औ नोंगौ आंना बेमारा बिदिनोसै मा होनना बुंबावनो दुब्ला बेमारसो आरोना बे स्ट्रेस आरो दुब्लानि बेमारसो ओमफ्राय सोरबा कमेन्टआव हरमारदों आंखौ नायनानै जेनेबा आंनि टाइपनि बैसोनिया गाहायाव 95 होनदों 95 माने 95 एसे खम आरोना ओमफ्राय 95आनो होनबाय आङो ओमफ्राय बारा आरोना हायावसो थाङो बे बुस्थुआ नंमारगौ फौजि बिथाङाबो बुंदों बिदिबा एसे हायावसो थाङो नों टेनसन लानाङा टेनसन लाबा बांसिन दावखोबावगोन नोंना होननानै आरोना
आं टेनसन लाथ'ला सनाफोर जानायफोरखौबो बासि बासि जानानैसो सप्तासे उनावहाय आङो माने प्रेसारखौ सुजाफिननोसै बिदि सानबाय आरोना मा जायो मा मायो बाखि ओमफ्राय आङो बुहुत बुस्थुखौनो खिथाबावाखै आंनि अबस्थाफोरखौ आरोना जानो हायि नारखो नुरखो मोननाय बिदिबो आं प्लास जादोंमोन ओमफ्राय आङो माने गेस टाइपनि बुस्थुबो जादोंमोन आरोना आं गेसनि मुलि थरसे जानानै होदोंबो बेखौ आं खोन्थालायाखिसै मानो होनोबा आं बेखौ खिन्थायोबा आंखौ आलदासो सानगोन साननानै आरोना सासे आब'आ आंखौ एदाव हरबारदों आरोना आगै बेलेगसो मोनदां होननानै एदावनाय टाइपनि बुंदों आं मिथिखादों आब' नों बुंनायखौहाय स' बेबायदि टाइमा फैथ'वाखै टाइम जाथ'वाखै ओमफ्राय आं टेस्टबो खालामाखै जेबो खालामाखै बेखौ मिन्थिया बे उनाव मा जागोनसै आरोना ओमफ्राय आंना माने दाउट जादोंमोन नालाय प्रेसारा ल'दां साननानै ल'नि जायगायाव ओमफ्राय माथो बिदिसो उल्था जानानै दङ होमबा आंनावबो बिदिसो जाखोमानानै दं आरोना एथ' जिबनाव आङो खुनु बेला जिबनाव माने बारा प्रेसारखौनो सुजाफेरखाया ल' फिल खालामबाय थाखायो ओमफ्राय जेब्लानो सुयो अब्ला ल'आनो मोनखायो फिसालानि प्रेगनेन्टआव सुदोंमोन फिसाजोनि प्रेगनेन्टआव सुदोंमोन ल' गोजा बाखि ओरैनो सुनायानो जाखाया बेनिफ्राय नै दा सुबाय माथो गाहायनिफ्राय हायावसो थांनानै दंहैयो बाबरे माना बिदिसो जाखोमा दं आंना सनाफोर थाब लावलांबा गैलाहाय सयथिबो आं लावनो गोसो गैया गिलायलांबायसो आङो अब्लाबो बारा टेनसन लाबा एसे बारा जायोनो माथो स' आं टेनसनखौ एसे दुरैनो लाखिनो नाजागोन मोजाङैनो थानो सेस्था खालामसै सनाफोर सोरबा सोरबा बुंदों सिङाव जन्दिस थाबाबो बिदि जायो औ जन्दिसनि फिथोब गानहोग्रा दङ दासो मादै बे आगोलाव थानाय न' खाथियावहाय आरोना स' बेखौ लोगो हमनानै आङो फिथोबखौ गाननो नायगोन जुदि मोजां मोनथाराबा आमाय जुमाय बोरैबा मोनबाय थायोबा आरोना बेखिनि आं सानबाय ओमफ्राय बे आब' बुंनायखौ आङो आया आब'आ सानमारदोंसो होननानै आरोना आं बिदि सानजानो गिनानैनो दानो सोरबा सोरबा कंग्रेचुलेसन हरगोन मा हरगोन मानो होनबा गेसनि केसजों प्रेगनेन्टनि केसजों एकदम सेम जायो दे आंना हले सेम जाथारो बै खनसेबो आङो गेसनि थाखायसो ओंखाम जानो हायाखै मानो हायाखै होननानै आङो भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोना सोरबा सोरबा कंग्रेचुलेसन बिराद हरदों बाट नङामोन ओमफ्राय एबारनिखौ टाइमाबो जाथ'वाखैना टेस्ट खालामनाय मा खालामनाय स' बिदि जेबो मोनथिथ'वा सनाफोर सोरबा सोरबा गाज्रि मोनगोन बिदि खोथा बुंलाबाय थायोबा आरोना एसे केयार लाखिबावनोसै स्ट्रेस लानायखौ एसे दुर खालामबावनोसै अब्लानो साइड मोजां जालाङो खोमा बिदि उमेद लाखिबाय आरोना सनाफोर हाख'वानो अबस्थाफ्रा खनथाम जाबाय थिखोनायानो न' सिबनाया खननैसो जाबाय फुङावनो सुखांबायबो नै बिनि थेर नानिया ओमफ्राय बिराद होख्राव खेलेखेसे खालामबा जादों आरोना बेखौथ' बाद होदो फिसालानि फरायनायावनो आंहा एसे बांसिन डिप्रेस जाना होयो बेल' आरो बाखि जेबो नङा राखावसिसो आंबो हां गोलाव गोलावबो फ्राङो मानो होनबा मेंनाय मोथो बोरैबा मोनबाय थायो ग्रो मोनबाय थायो जेबो खालामनो गोसो जाया मावनो गोसो जाया जानोबो एथ'बां हाया आगोलाव थुब्रा जाग्रा दा नै बिदिसो आरोना ओमफ्राय ओंखामनो जानो नै बुदा ओमफ्राय जाख्लायनो गैला फिसाला जालाय बिमा जालाय ओंखामसिम सौहैला बादामसो जानो होननानै फिसालाया बादामसो एवहोबाय आरोना जाफायो जोंना बेखौबो बादामखौबो बेखौ सामब्राम हादेरना होनानै जानोसै ओमफ्राय आरो माथो सनाफोर आंनिया बिदिनो खेलेंखेजेङै थांखासिगोन ओंखाम जानानै लानोसै ओंखाम जानायखौ आं देखायनो हानाय नङा ओरैबायदि जाब्रा जाखायो आरोना नायनो बाखागोन स' बेखौनो शेयार खालामबाय आङो जेबोआनो गैया जेरावबो थाङाखै माथो देखायनो मा मानो न'नि दिनैनि आंनि बेफोरखौनो शेयार खालामनाय जाहैबाय स' बेखिनिखौनो जायफोरा फरायनायलांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरोना सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांदो स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय माबाफोर बुंब्रायनाय बायदि मोनदोंबा माफ खालामबानो जाबाय आरोना